गिबि गिबियावनो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा गोदान बोसोरनि गोदान गोसो गोरबोजों बयनिसिमबो गोजोननाय जासिहरो। दिनैनि समाव आं माखासे गोनां खोथा बुंनो सानबाबो दिनै अबेबा खोथाखौ जुदि बुंफ्लाङोबा दिनैनि समाव जोंनि राजखान्थि दैदेनगिरिफ्रा ओरैबायदि सांग्रां, सोरनिबा सायाव जुदि माबा मोनसे खोथाया बिस गोनां जायोबा लोगो लोगो गाबोन बैसागु जानो गोनाङाबो जेलावसो हाबनो गोनां जागोन। बिनि थाखायनो बैसागुनि सिगां सिगां दैदेनगिरिफोरखौ बारा रायजानाय नङा। बायसेन्सआव रायनानै लायोबा हयथ' गोदान बोसोराव दान्दिसे सम रंजानो गोनाङाबो जोबथेसालियाव थांनो गोनां जागोन। हारिखौ लानानै रावबो गेलेनो साहस दा खालामथों आरो आंबो खालामा, रावबो खालामनो नाङा। बर'नि बुंनाय खोथाया रायजो राजाफोरनाव सोङो, गनायथावना खोथाया। रायजो राजाफोरखौ लानानै बियो ओरैबायदि एक्स एन डि बिफोरखौ लानानै बुहुमनि बर'फोरखौ लानानै माखासे आसखान्दा जेरैबायदि थगायनानै गावनि गादिनि थाखाय गादियाव दिनै आराम गस्ला गोदान गाननानै हौवा गोदाननि माखासे मुखुब गाननानै दिनै गारि गुरायाव एसियाव थानाया बियो सैथोना? आं रायजो राजाफोरनाव सोङो, सैथो ना असैथो? प्रमद बर'नि बुंनाय खोथाया बेसेबां सैथो? आं रायजो राजाफोरनाव सोङो। आंनि चेनेलनि नायगिरि बयबो प्रमद बर'नि बुंनाय खोथाया बेसेबां गनायथाव आं बयनावबो सोङो। रायजो राजाफोरखौ लानानै बे मालाबाबो थगाया। सैथो राजखान्थि आगान सुरनो नागिरनाया बेसेबां सैथो? बिटिआर मुंखौनो भारतनि मोजां मोजां गोरों मानसिफ्रा दिनै बाख्नायदों जे नोंथांमोना एबार गभर्नमेन्टखौ जेयाव सानानै खोख्लैमारनो हाबाय होननानै। बुहुमनि बर'फोरनाव आं सोङो, सरकारखौ जे सारनानै जेयाव फोनांनो हाबाय नाखौ, बे नंगौना? बर' हारिनि गिलु बालु आन्दालन, बर'फोरनि माखासे आन्दालनखौ जेरैबायदि आसखान्दा जे सारनाया जेखौ बिसिनानै नाया थरल' गलांनायसो जादों, नंगौ नङा रायजोफोर? प्रमद बर'नि बुंनाय खोथाया बेसेबां गनायथाव? सरकारखौ जे सारनानै जेयाव फोनांनो हाबाय, बेबायदि बाख्नाय जानाया थगाय जानायखौसो बाख्नायदों, बे उल्थासो नङा होमबा रायजोफोर? सरकारनि बाख्नायनाया बर'फोरनि गिलु बालु आन्दालन, गिलु बालु जोबथेसालियाव थानाय जायफोर मुंख्लं जानाय बिथांमोननि माखासे बेसेन गोसा, बिथांमोननि माखासे नाजानाय बेखौ बेसेन गैयै खालायनाया बियो बिदिसो खोमा, नङा होमबा रायजोफोर? बिदिसो जानो हागौ। जायफोर सोमावसारग्रा बिथांमोना गिलु बालु जाया लोङा सोमावसारदोंमोन, अखा बांखा सौसिदोंमोन, गावनि आगोमा जिउखौ मुंख्लं होलांबाय। सोरबाया जोबथेसालियाव दिनैसिमबो उदां जायाखै। बर'फोरनि गिलु बालु आन्दालना बेबायदि माखासे बेसेन गोनां आन्दालनखौ बेसेन गैयै खालायनायसो खोमा, नङा होमबा रायजोफोर? बिदिसो जानो हागौ। नाथाय प्रमद बर'नि बुजिनाया एसे आलादा, जोंनि बुजिनाया आलादा। बेसेबां गनायथाव? आं रायजो राजाफोरनाव सोङो, बिटिआरनि मुङानो बेसेबांबा गिदिर होननाय बे खोथाया बेसेबां गनायथाव? आं सोङो रायजो राजाफोरनाव, सोंदोंसो प्रमद बर'नि गोदै रावा बेसेबां अजन गोनां? गासैबो जेंनाखौ बे गोरोबथायाव सोजोबनाय जाबाय। बे खोथाया नंगौना? गासैबो बे बिटिआर एकर्डजों बर'फोरनि जेंनाया सुफुं जाबायना? माथो जों सोरांबा बर' मिडियामनि, बर' माखासे फरायसाफोरनि जेंना, जिखुनु जाया जेंनानि जों माखासे ससियेल मिडियायाव नुयो। दिनै बिटिआर एकर्डजों गासैबो सुफुं जादोंब्ला मानो बुनसुआ दिनै सोमावसारनो गोनां जाखो? मानो रायजो राजाफ्रा दिनै गाबनो गोनां जाखो? गासैबो जेंनाखौ जुदि सुफुं जादोंब्ला जोबथेसालियाव थानाय आरो जायफोर केस गोनां आरो जायफोर आन्दालनाव बुख्रुब जानानै दिनै मावनानै जानो हाया रायजो राजाफ्रा, बेबायदि माखासे न'खरखौ दिनै गासैबो प्रमद बर'आ अनसायबायना? बेसेबां गनायथाव? बिटिआर एकर्डजों बर'फोरनि गासैबो जेंनाया सुफुं जाबाय। मा माखौ सुफुंखो? सोरांबानो बर' फरायसाफोरनि जेंना, बर' स्कुलनि जेंना, बर'फोरनि थांनानै थानायनि जेंना, एक्स एन डि बिफोरनि जेंना, माखासे राजखान्थिनि जेंना बोरै सुफुं जाखो? माथो राजखान्थि माखासे ट्राइबेलनि थाखानाय माखासे खथाखौ दिनै माथो
गाबोनबो सेजाहां समफोर सेजाहां बेसेबां गनायथाव। जुदि बेबायदि माखासे जेंनाया सुफुंजादोंब्ला क'क्राझारनि एमपि खथाया मानो जेनेरेल खालायहां माखासे थाखानाय ट्राइबेलनि खथाखौ मानो बोखारनानै लांहां बेबायदि जुदि बिटिआर एकर्डआ जुदि पावारफुलबा। एसपिआ जोंनि खोथा लायाखै, सोरबा डिसिआ जोंनि खोथा लायाखै, बेखौ अखानायैनो जोङो लामा दिन्थिनानै बुंनो हागोन नों थांदो। बे खोथायाथ' एखेबारे गोबानो ओंखाराबाबो एकदम खर' हमनानै गोबानो ओंखारो। सि बे खोथाया एकदम गनायथावना रायजोफोर। सोरबा एसपि डिसिखौ बर' माहारिनि गेजेराव बा ट्राइबेलनि गेजेराव माबा मोनसे गोरोन्थि मावोब्ला गाबोन नों बेनिफ्राय ट्रेन्सफार जालांदो। बिटिआर बा बिटिसिनि जि खुंथायाव दं सोरबा असि डिसि सोरबा एसपि जिखुनु जाया पुलिस खुंथायनि जायफोर बिथांमोना माबा मोनसे गोरोन्थि मावोब्ला गाबोननो थांदो, गाबोननो ओंखारलांदो, ट्रेन्सफार जानांगौ। बेसेबां पावारफुल। नाथाय दावराव देख्रेब सारमोनखौ नंखायफ्ला साजायनानै जोबथेसालियाव हरनाय बेखौ मानो हरनो हादिया? जायफोर बर' सेंग्राफोरखौ नंनायनि नङैनि वारेन्ट केसनि थाखाय बिटिआर दफायाव थाखानाय बायदि बिथांमोना भारत सरकार आसाम सरकारा खामानिखौ मावफुङाखै। दिनैबो वारेन्टनि एरेस्ट, समफोरबो वारेन्टनि थाखाय खारखुमानाय, समफोरबो माखासे गारबोनाय समनि केसनि थाखाय बिथांखौ न'आव थांनानै नागिरनाय मानो हायाखै? सोरबा असि डिसि सोरबा एसपि बिथांमोनखौ मानो ट्रेन्सफार हरनो हायाखै? नोंथांमोननि जुदि एकर्डआ नंथारगौब्ला एक्स-एन-डि-बिनि जायफोर केस थाखानाय बेखौथ' माखासे सरकारि आयेन बायदियै केसखौ उथायनांगौमोन। दिनै वारेन्टनि थाखाय दिनै नागिरहैनाय, नटिस थांनाय, बिनि थाखाय मानो बिटिआर एकर्डखौ नोंथांमोना माखासे सरकारनि आयेन बायदियै मावफुङाखै? नोंथांमोननि आयेना जोंखौ थगायदों। नोंथांमोना जुदि बेबायदि मावबाय थायोब्ला नोंथांमोना गाबोननिफ्राय ट्रेन्सफार जानांगौ। बेबायदि मेन्टेलि टर्चार न'खरनि माखासे गथ' गथायजों, न'खरनि बिदा फंबाय बिमा बिफाजों रुजु-रुमु रायजो जानायखौ दिनै आलाय सिलाय खालायनाया सोर? वारेन्ट केसनि थाखाय न'नि गथ' गथायखौ गारनानै बेलेगाव खारनो गोनां जाबाय। न'खरनि बिदा फंबाय बिमा बिफानिफ्राय गुबुन गुबुन जायगायाव खामानि मावनानै थाहैनो गोनां जाबाय। बेफोरनो नामा पावारा? बोरो माथो सासेबो माथो सोरबा एसपिआनो जा, सोरबा डिसिआनो जा, सोरबा असिआनो जा गोरोन्थिखौ मावगासिनो माथो ट्रेन्सफारखौनो हरनो हाया। बोरो? मोनसे हारिया थांना थायो बियो जांख्रिथायनि गेजेरजोंसो। जाय हारिया जांख्रिखांनो रोंगौ, जाय हारिया सोमावसारनो रोंगौ, बे हारिखौ रावबो गादबनानै नेवसिनानै मालाबाबो धंस खालामनो हाया। नंगौ। बिनि थाखायथ' बुनसुआ बर' फरायसा आफादा गोदानै जोनोम जाफिननो गोनां जादों। बर' हारिखौ गुबुन हारिफ्रा सोबख'नो नागिरनाय, नासयनो नागिरनाय, सोरबा दैदेनगिरिया गावनि हारिखौनो गुबुन हारिनो फाननो ओंखारनाय, बिनि थाखायनोथ' बुनसुआ फिनै बर' फरायसा आफादा जोनोम जाफिननो गोनां जादों। दिल्लीयाव सोमावसारहैनो गोनां जादों। बिनि थाखायनोथ' आसाम सरकार, भारत सरकारखौ बुंनो गोनां जादों, नंगौ सोमावसारग्रा हान्जा थानांगौ, हाथियारजों नङा। सरकारनि सायाव खलमनि दावहाया थानांगौ। बेखौ जोंबो आंनि गोसो गोरबोजों बेखौ अरायसम बुनसुनि सोमावसारनायानो जाथों, सोरबा आबसुनि सोमावसारनायानो जाथों, सोरबा साहित्य सभानि सोमावसारनायानो जाथों, समाजनि गेजेराव सोमावसारनायानो जाथों, बेखौ आंबो बरायो। राजखान्थि खालामनो लुबैया। जि राजखान्थिया हारिनि खामानि मावनो हाया, जि राजखान्थिया समाजनि खामानि मावनो हाया, जि राजखान्थियानोखि ओनसोल जौगानायनि खामानि मावनो हाया। बेसेबां लाजिथावना प्रमद बर'नि डायलगा। हारिखौ थगायनानै राजखान्थि खालायनो गोसो गैया। बेबायदिबा दिनैनि समाव सोरांबानो श्रीरामपुराव लाख लाख थाखा पारसेन्ट मोनो श्रीरामपुर गेटनि थाखाय। बेबायदि थाखा फैसाखौ बहा बाहायखो? बहा बाहायदों? सोरनो हरदों? ना एकाउन्टआव जमा खालायदों? समाजनि गेजेराव गुवारै बुंनो हागोन नामा? श्रीरामपुरनि सोरांबानो थाखा मोननाय, हर गेजेरावबो सानावबो थाखा मोननाय, बे थाखा फैसाखौ
रायजो राजाफोरनो उमुक गामियाव दालां बानायनायनि, सोरबा जोबथेसालियाव थाग्राफोरनि, सोरबा गुबुन गुबुन जेंनानि थाखाय बे थाखा फैसाखौ हरदों। नाथाय मा बुंनो सानदों? जुदि राजखान्थि खालायाखैबा, राजखान्थि खालायनानै जुदि बियो गावनि गादियाव थायाखैबा एनडिएफबिखौ मानो उदां खालामाखै? जायफोर फरायसाफोरनि जेंनाखौ मानो दिनै सुस्रांनो हायाखै? साहित्य सभानि माखासे जेंनाखौ मानो सुस्रांनो हायाखै? सोरांबानो एक्स एनडिएफबिफोरनि मेगनाव मोदै, एक्स एनडिएफबिफोरनि माखासे केस थानायफोरनि माखासे मेगनाव मोदै। बेबायदिखौ राजखान्थि खालायाखैबा माखौ खालायखो? श्रीरामपुराव मोननाय थाखाखौ, श्रीरामपुराव सोरांबानो थाखा फैसा मोननायखौ एक्स एनडिएफबिफोरनो बेसेबां पारसेन्ट होदों? आबसुनि मानसिनो बेसेबां पारसेन्ट होदों? समाजनि मानसिनो बेसेबां पारसेन्ट होदों? बेखौ राननानै जानो हागोन ना? समाजनि थाखाय एसेखिनि, एक्स एनडिएफबिनि एसेनि, बिएलटिफोरनो एसेखिनि, आबसुनो एसेखिनि, बे थाखा फैसाफोरखौ समानै राननानै जानो हागोन ना? राननानै जानो हागोन ना? खौथि खौथि थाखाखौ राननानै जानो हागोन ना हाया? नि गेजेरजों गोरोबथा खालामनानै गावनि न'आव फैनो हादों। जेल जानाय जोंनि दैदेनगिरिया ओंखारनो हादों। प्रमद बर'नि डायलगखौ खोनायोब्ला खर' सायाबाबो खर' सायाबाबो खर' सायो। प्रमद बर'नि डायलगखौ खोनायोब्ला खर' सायाबाबो खर' सायो। बेसेबां लाजिथावना, बेसेबां लाजिथावना। बे एकर्डजों जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय, जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय। बेसेबां लाजिथावना। जुदि जोंनि बर' समाजनि गेजेराव सोरबा नंखायफ्ला राव बुंनायखौ जुदि जोंनि बर' समाजनि गेजेराव आयेन दङब्ला, खदै मुजुलांनो थाखाय जुदि बिथांखौ आयेन थानायमोनब्ला हयथ' आं दिनै मुजुफ्लांगौमोन। जोंनि बर' समाजनि बा जोंनि बर' माहारिनि गेजेराव सोरबा नंखायफ्ला राव बुंनायखौ खदै मुजुनो हानाय पावार थानायमोनब्ला, माखासे नेम निथि थानायब्ला, नंखाय राव बुंग्राखौ खदै मुजुनो मोन्थाय दं, हासुलानो मोन्थाय दं, बेबायदि जुदि बुंनायमोनब्ला हयथ' दिनै बेबायदि खामानिखौ मावफ्लांनाय जागौमोनदां। साबैसे गावनि न'आव एक्स एनडिएफबिफ्रा थानो हानाय जादों? जायफोर सिनियर, जायफोर केस गोनां बिथांमोनहा गोदानानो जा, सोरबा गोजामानो जा, बेबायदिजों फाराग गैया। नाथाय सोरबाया सानसे एनडिएफबिजों बेरायदोंबाबो केस गोनां, सोरबा बोसोर बोसोर थादोंबाबो केस गैया, सोरबाया बोसोर बोसोर थानानै दिनै गावनि न'आव थानो हाया। मानि थाखाय? सोरबाया केस गोनां, सोरबाया केस गैयै। बेफोरनि माखासे जेंनाया बोरो? सोरबाया गावनि न'आव गथ' गथायजों दिनै रुजु रुमु दिनै हरसे थोलोखौनो गावनि गथ' गथायजों ज' थानो हाया, ज' उन्दुनो हाया। अब्ला दिनै बेसेबां लाजिथावना। जोबथेसालिनिफ्राय सोर दैदेनगिरिया गखो? सोर केदारा गखो? बेसेबां लाजिथावना। प्रमद बर'नि डायलगखौ खदाल बोराइजों जावनानै बे माखासे लेथ्राखौ दालाय फबना दोना होमबा? प्रमद बर'नि डायलगा बयामाव जुदि सोनानै मारिनानै अबेबा दाखोर बारियाव गारनानै दोनजायोबा दोनजायो। आं रायजो राजाफोरनि खाथियाव आङो बे रावखौ आं बुंहरो। प्रमद बर'नि डायलगखौ खोनायोब्ला खर' सायाबाबो खर' साफ्लाङो। ओरैबायदि बिनि डायलगखौ खोनासङोब्ला खर' सायो। जोबथारनायाव आं फंसे बाथ्राखौ बयनावबो आं खावलायो। दिनैनि समाव बर' माहारिनि जेंनाखौ बा एक्स एनडिएफबिनि उदांनि थाखाय, एक्स एनडिएफबिनि केसनि थाखाय बुनसुआ, साहित्य सभाया आरो खेबसेबाव सोमावफिननो हागोन ना हाया? एक्स एनडिएफबिनि जानानै सोमावफिननो हागोन ना हाया? हाथियारनि सोमावसारनाय नङा, खलमनि दावहा। साहित्य सभा, बुनसु, बर' फरायसा आफादनि बुनसुनि साफ्रोमबो दैदेनगिरि, बुनसुनि साफ्रोमबो बिथांमोनखौ आं खावलायो। एनडिएफबिनि थाखाय जोबथेसालियाव थानाय आरो जायफोर केस गोनां ORN बिथांमोननि थाखाय खेबसे आरो सरकारनि खाथियाव खुद्रिनो हागोन ना हाया? सरकारनि सायाव खावलायनो हागोन ना हाया? नाथाय सोरांबानो हाजार हाजार
राजखान्थि डायलगनि थाखाय बिथांमोना हाजार हाजार मिडियाफ्रा थोआ। बर' मिडियाफ्रा इउपिपिएलजों थांनो ना बिपिएफजों थांनो ओरै थांबा ओरै थोआ, ओरै थांबा थोआ, खमद्राय जादों। ओरैबायदि राजखान्थि डायलगखौ सोरबा बिक्तिगरानो जा, सोरबा राजखान्थि हान्जानि दैदेनगिरियानो जा, सोरबा बिक्तिगर पार्टिनि मानसियानो जा, बेखौ बे बुंनाय एकदम खोमा रिंलायथारबाय सोरांबानो। ओरै बिपिएफनिखौ खोनासंनो ना इउपिपिएलनिखौ खोनासंनो खोमा रिंलायबाय। नाथाय बेबायदि जुदि साननि हरनि एक्स एनडिपिफोरनि जानानै जुदि सोरबा बिपिएफ, सोरबा इउपिपिएल, सोरबा गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा एक्स एनडिपिआ दिनै मानो उदां जायाखै, मानो दिनै ORN सरकारनि खाथियाव जुदि बेबायदि साननि हरनि मिडियाफोरनि खाथियाव जुदि खावलायोबा सरकारा खोनासंनो हागौ। नाथाय मास मोनसेयाव खेबसेबो दैदेनगिरिफ्रा एक्स एनडिपिफ्रा उदां जानांगौ होननानै मालाबाबो ससियेल मिडियायाव जों नुवा। मानो नुवा? बिनि थाखायनो आं खावलायो साहित्य सभा आरो बुनसुआ एक्स एनडिपिनि लास्ट उदां जानांगौ आरो केसनि थाखाय सोमावसारोब्ला बयबो गोसो गोरबोआव गोजोननाय मोनगोन।